बाक्सानि सानजा खालपानियाव थिर जुवानि हेंथायै पुलिसनि नायबिजिरनाय। गोबर्धना पुलिसनि नायबिजिरनायाव साथाम दुथां जुवारि एरेस्ट। हमजानाय साथाम जुवारिया सुरन्जन शर्मा, मनेश्वर बर्मन आरो भारत बर्मन। हमजानाय साथाम जुवारिफोरनिफ्राय जुवायाव बाहायनाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोर मोनदों। बे समाव गोबर्धना पुलिसनि जिम्मायाव साथाम जुवारि। मख'नो गोनांदि बाक्सानि गुबुन गुबुन जायगायाव उदाङै सोलिबोगासिनो थिर जुवानि उदां फालांगि।